Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। CRPF हेड कनस्टेबल ASI ओंखारबाय दा बिनि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबाय आं नोंथांमोना आपडेटखौ फिन खनसेबाव लाबावबाय 1453 भेकेन्सि हौवाफोर हिनजावफोर गासैबो हागोन लोगोसे एक्स सार्भिसमेन नोंथांमोनाबो बेयाव 10% रिजार्भेसन दङ। दा बिदिब्ला एप्लाइ लिंकआ नै एक्टिभ जाबाय नोंथांमोना लगइन एबा हम मोनदों देन बेनिफ्राय रेजिस्टार नोंथांमोना खालामनांगोन फार्स्टआव स' बेनिफ्राय जेब्ला आइडि मोनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बे जाबायनि लोगोफोर लिंकआ एक्टिभ जाबाय नोंथांमोना बेबादि मोनो आरो दा एप्लाइ भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव येस लिरबानो जाबाय आं नोंथांमोना गाबोन लाना फैगोन। दा नाय लोगोफोर बेयाव माखासे दङ क्लिक हियार दङ बेयावनो एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे अफिसियेल नटिसबो डाउनलड खालामनो हागोन लास्ट डेटआ 25 जानुवारि आरो बे एग्जामा फेब्रुवारियाव एग्जाम जागोन अके स' बिदिब्ला माबोरै एग्जाम जागोन बेसेबां सिलेक्सन खालामगोन जों बे अफिसियेल नटिफिकेसन जोङो नायफिनसै जाहाथे बयबो नोंथांमोना मिथिखायो। दा लोगोफोर बे जाबाय लिंकआ एक्टिभ देन आं लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव होना दोनगोन जाहाथे नोंथांमोना भिजिट खालामनो हायो। स' बेयाव नोंथांमोना बेबादि पस्ट नेम मोनदों फार्स्टआवनो अप्सनाव मोननै रोखोमनि दङ ASI देन बिनिफ्राय मोनसेया हेड कनस्टेबल दा बबेयाव नोङो एप्लाइ खालामगोन सेम क्वालिफिकेसन नांगौ। दा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो रानिं दंना गैया दा रानिं गैया बेनिफ्राय क्वालिफिकेसन बेसेबां नांगौ जों डिटेल्सखौ नायनोसै फैदो गोबाव खालामा। दा एग्जामा नोंथांमोना बे जाबाय अनलाइन एग्जाम जागोन दे गुवाहाटीयाव एबा तेजपुराव जि दं नोंथांमोना थांनांगोन आरो बे जाबाय 22 निफ्राय 28 नि गेजेराव एग्जाम जागोन स' बेनिफ्राय बेयाव अनलाइन एग्जाम जागोन आरो बेयाव अनलाइन नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन। स' बेनिफ्राय पस्टआ नायदो नै AST हिसाबै नोंथांमोना ASI 11 दङ हेड कनस्टेबलाव 99 बेनिफ्राय आनरिजार्भआवबो दङ अके बेखौ नायना लादो जाय जेराव इन्टारेस्टेड बेयावनो खालामनो हागोन। स' बिनिफ्राय नोंथांमोना एक्स सार्भिसमेन 10% रिजार्भेसन दङ बेखौ आं खिन्थाखादोंमोन। स' बिनिफ्राय बैसो दा बैसोआ नर्मेलाव 18 निफ्राय 25 बाट ST हिसाबै 18 निफ्राय 30 इयार्ससिम बेयाव हौवाफोर हिनजावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन जायफ्रानोखि क्राइटेरिया गोरोबो। देन बेनिफ्राय जों थांसै फैदो नेक्स्टआव क्वालिफिकेसन आरो सिलेक्सन प्रसेसआ बेना बोरै जागोन हेड कनस्टेबल CRPFआवहाय। दा बेखौहाय बिदों फरायनाया चेस पास नोंथांमोना चेस पास खालामथारनांगोन बेनिफ्राय 10 पासआ बे पस्टआव हानाय नङा चेस पास डिग्री पास जायखिजाया चेस पासनि डकुमेन्ट्सखौ बेयाव नायगोन अके स' बेखायनो चेस पासजोंसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन अब्लाबो 10 पासनि सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगोन। एग्जाम सेन्टारा आसामाव बबेयाव दङ दा बेखौ नोंथांमोना मिथिदो डिब्रुगड़ दङ गुवाहाटी जरहाट लखिमपुर सिलचर तेजपुर बेयाव नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ गोसोबादि बासिनानै एग्जामखौ हैबानो जाबाय अनलाइन एग्जामखौहाय। दा सेलेक्सनाव नोंथांमोना मिथिखाबाय रानिं गैया दा बेखायनो फार्स्टआव अनलाइन एग्जाम बेनिफ्राय स्किल टेस्ट लिरदों बेनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन आरो लास्टआव मेडिकेल टेस्ट लागोन दा जेरावबो नोंथांमोना साक्सेस जाबा साख्रिखौ मोननाय जागोन। एग्जामा 100 कुइसन दङ नायदिनै नोंथांमोना 1.5 घन्टा टाइम मोनदों आरो नोंथांमोना बेवहाय नेगेटिभ मार्किंबो मोनगोन अके। साबजेक्ट नोंथांमोना नायदो नै साबजेक्टआ माबादि दङ हिन्दी आरो इंलिश मोननैनि गेजेराव मोनसे स' बेनिफ्राय जेनेरेल एप्टिट्युड दङ बेनिफ्राय इन्टेलिजेन्स दङ स' बेनिफ्राय क्वान्टिटेटिभ दङ आरो लोगोसे 25 कुइसन 25 मार्क्स गासै 100 मार्क्सनि आरो बेयाव नेगेटिभ मार्किं दङ मोनब्रै रं जाबा 1 नाम्बार नोंनिफ्राय माइनास पइन्ट थांगोन आरो लोगोसे 90 मिनिट्स नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनो मोनगोन। दानिया स्किल टेस्टआव मारै लागोननो बेनो जाबाय हेड कनस्टेबलाव टाइपिं टेस्ट लागोन 1 मिनिटआव 35 वर्ड्स लिरनांगोन आरो हिन्दीब्ला नोंथांमोना 30 वर्ड्स लिरनांगोन स' बे जाबाय हेड कनस्टेबलनि। देन बेनिफ्राय ASI आवहाय डिटेसन लिरनाय दङ 10 मिनिट्सआव 80 वर्ड्स नोंथांमोना पार मिनिट 80 वर्ड्स लिरनांगोन 10 मिनिट स' बिदिब्ला नोंथांमोना नायदो 800 जागोन नोंथांमोना टटेल। स' दानिया जायफ्रा इलिजिबल जाबाय नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन आरो एग्जामखौ 22 फेब्रुवारियाव हैनो हासिगोन दा बेनोमोन CRPFनि आपडेट।